खुलुमबाय आं मुस्रि सुशान्त नार्जारी इन्डिपेन्डेन्ट बिजनेस कन्सालटेन्ट अफ बडा बिजनेस इउएन एकाडेमि कुसुगावनि मेनेजिं डाइरेक्टर खुलुमबाय प्राइभेट लिमिटेडनि डाइरेक्टर दिनै आं मोनसे मोजां भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय माबोरैबा मानसिफ्रा थगायजानायनिफ्राय मानसिफोरजोंहाय थगायजानायनिफ्राय बारग'नो हागोन थगायजानाय माने जायफोरनाखि अनलाइननि गेजेरजों थाखा फैसा लुथिनानै लांजादों माबोरैहाय जों बारग'नो हागोन आरो बिसोरो मा राहाजों बिसोरो माने जोंनिफ्राय रांफोरखौ थगायनानै थाङो बे टप 10 आं मोनजिथा बुंगोन जाहाथे जोंनि पाब्लिकफ्रा बेनिफ्राय बारग'नो हायो दा जुदि हायोबा नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोबा इसेबां हायो शेयार खालामनो थाखाय आङो बयखौबो खावलायबाय जाहाथे गोबां मानसियानो बेफोरनिफ्राय बारग'नो हायो मानोना गोबां मानसियानो दासिमबो मानसिफोरजों फैसा थगायनानै लांजागासिनो बिनि टप 10 सेथियानो जाहैबाय एटिएम एक्सपायार जानोसै होनना थगायना फैसा खावनाय फार्स्ट सेकेन्डआ जाहैबाय लटारि देरहादों होनना फैसा सोहरनो एकाउन्ट बिहरनाय थामथियाव जाहैबाय मबाइल टावार गायनो होनना फैसा बिनाय ब्रैथियाव जाहैबाय गामियावनो साख्रि मोनगोन होनना एप्लाइ खालामहोना रां सोहरनो थिननाय बाथियाव जाहैबाय बानिया जाना सना मार्जिना सना खावनाय दथियाव जाहैबाय बबा जाफ्लाना फेक सार्टिफिकेट लाना फैसा बिनाय स्निथियाव जाहैबाय गारियाव फैसा खावजाबाय होनना न'आव थांनो फैसा बिनाय दाइनथियाव जाहैबाय सादु जाना फैसा डाबल जागोन होनना न'नि जा दं फैसाखौ खाथुमना दोनफैथ'नो थिननाय गुथियाव जाहैबाय सुद बुरजा मोनगोन होनना फैसा दोनथुमहोनाय जेरै जीवन सुरक्षा रस भेलि ग्लबेल क्वान्टाम सारदा जिथियाव जाहैबाय लन मोनगोन साख्रि होगोन होनना फैसा लानाय बेफोरखौ आङो एसे गुसुङैनो आं नोंथांमोननो मिथिहोनो नागिरनो सेथियावनो जाहैबाय एटिएम एक्सपायार जानोसै होनना थगायना फैसा खावनाय एटिएम एक्सपायार जानोसै होनना अनलाइननि मबाइलनि गेजेरजों फन बिहरनानै बिसोरो नोंनिफ्राय मोनसे अटिपि थांगोन बेखौ बिहरगोन जुदि नोंथाङा बे अटिपिखौ हरनाय लोगो लोगो नोंथांनि एकाउन्टनिफ्राय फैसाया थांबाय बैनि एकाउन्टआव थांबाय माने खावनानै लांबाय बेनिखायनो नोंथांमोना बे बेंकआ जुदि बिदि होनहरदोंबा बेखौ मालाबाबो मानिनाङा मानोना एटिएमनि थाखाय बेंकआ मालाबाबो बेबायदि फन खालामा हायोबा नोङो डाइरेक्ट बेंकआवनो थांनानै खबर लायनांगौ नैथियाव जाहैबाय लटारि देरहादों होनना फैसा सोहरनो एकाउन्ट बिहरनाय गोबाङानो सम मेसेजनि गेजेरजों नोंहा एथ' क्रर माने फैसा देरहाबाय लटारियाव दा बेनिखायनो नोंनो सोहरनो थाखाय रेजिस्ट्रेसन खालामनो जोंनो एथ' रां नांगौ होननानै फैसा बिहरो आरो जेब्ला बिसोर खेबनै खेबथाम बिहरनानै फैसाखौ नोंनिफ्राय बख'खांबाय अब्ला बिसोरो फनफोरखौ सुइच अफ खालामनानै लायो ओंखायनो बिसोरो फ्रड जोङो माब्लाबाबो बेबायदि फैसाखौ हरनो नाङा थामथियाव जाहैबाय मबाइल टावार गायनो होनना फैसा बिनाय मबाइल टावार गायनो होननानै बिथांमोना फननि गेजेरजों बुंहरगोन नोंथाङा नोंथांनि जायगाया बबेयावहाय लकेसनफोरखौ गायजेन गाया बेखौ सोंहरगोन बिनि उनाव नोंथांनि बियो एप्रुभ जाबाय आरो जोंनिफ्राय रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय फैसा नांगौ बेखौ मोनसे एजेन्सिया लोगो हमगोन होननानैहाय नोंथांखौ थिनहरगोन आरो बे एजेन्सिफ्रा मानसिया नोंथांनाव फैनानै फैसा लानानै थांगोन आरो बिनि उनावहाय नोंथाङा बेखौहाय आरो मोनफिनला दा बेबायदिनो बिसोरो फैसाखौ जोंनिफ्राय खावनानै लानानै थाङो जायखौ जोङो मोजाङै मोनथिया दा गोबां बेबायदि जों थगायजागासिनो दं बेनिखायनो जाहाथे जोंनि पाब्लिकफ्रा बेनिफ्राय सांग्रां जायो बेनि थाखायनो आं बिदि भिडिअखौ खालामनाय जादों थामथियाव जाहैबाय गामियाव साख्रि मोनगोन होनना एप्लाइ खालामना रां सोहरनो थिननाय माने मोनसे गामियावहाय सासे गावबुरायानो एपइन्टमेन्ट खालामनो हायो होननानै मोनसे सार्कुलार बायदि बिसोर हरगोन गावबुरानो दायथ' हरगोन आरो गावबुराया 60 मानसिफोरखौहाय बिए पास बा पिअ पासखौहाय बिसोरो एप्लाइ खालामनो थिनगोन आरो बेजों लोगोसे डिमान्ड ड्राफ्ट माने मानि अर्डार खालामफानो होगोन 5,000 बा 6,000 बा 10,000 बेबायदि खालामगोन आरो जेब्ला नोङो एप्लाइ खालामखांबाय बिनि उनावहाय बिनि जेबो खबरानो गैला दा बिदिजोंबो गोबां मानसिया
फैसा खावनानै लांजागासिनो दङ। बिनि उनावहाय नैथिया जाबाय बियो बर' हिन्जावफोरनि थाखाय जोबोद खोनासंनो गोनां। बानिया जाना सना मानजिना सना खावनाय। माने बानियाफ्रा नोंनिफ्राय सना मानजिनो, सनाखौ खोल जोंखोल खालामनो होननानै बियो नोंनि सनाफोरखौ बिफैनानै जमा दोनगोन। जमा खालामनानै बे दैयाव मा खालामनानैहाय बेयो जा मानजिगोन खिन्थु बे सनाया बै दैयावहाय जमा बै मानजिख'नानै बै दैयावहाय जमा जाहोनानै बे सनाखौ लानानै ब्लड आरो नोंनोहाय बे सनाखौ फुख'नानैसो गोजों खालामनानै होलांगोन। थिग बिदिनो गोबां बर' हिन्जावफ्रा बेबायदिबो थगायजागासिनो दङ। जाहाथे बयबो सांग्रां जायो, आं बेखौ खावलायबाय। बिनि उनावहाय गारियाव फैसा खावजाबाय होननानै ओरैबायदि सिखावथाय जायो माने बिराद VIP आरो गोबां बेबायदिनो जायोबो। माने आंहा फैसा गोमाबाय होननानैहाय बिथाङा गारि थानानै आङो न'आव थांनो फैसा गैला मा गैला होननानै बिदिनो कट टाइ गानलायनानैहाय फैसा बियो आरोखि। अब्ला बिदिबाथ' हरखागोन। सोरबा 5,000 हरगोन, सोरबा 500 हरगोन, सोरबा 1,000 हरगोन आरो सोरबा बेसेबां फैसा नांगौ बेखौहायबो हरगोन। मोजां मानसिफोरा थायो आरो बेबायदिखौ हेफाजाब होखानांगौ। खिन्थु बेबायदिखौ सुबिदा लानानैनो गोबां मानसिफ्रा सिखाव खावनानै जायो। होनायाथ' जोबोद मोजां, खिन्थु एसे नायग्रोनानै बेखौहाय होनांगौ। मानसिफ्रा बेबायदिनि गेजेरजोंबो सिखाव खावो। आरो बिनि उनाव जाहैबाय सादु जाना फैसा डाबल जागोन होनना न'नि जा दं फैसाखौ खाथुमना दोनफैनो थिननाय। माने सादु जाना फैगोन आरो नोंनि फैसाया जा दं बेखौ लाबोजोब आरो बियो डाबल जागोन होननानैहाय बुंगोन आरोखि। बिनि उनाव मा खालामगोन बे सादुआ नोंनावहाय गासै बिजनेसखौहाय लाबोजोबनानै सना रुफाखौहाय धोन सम्पतिखौ लाबोजोबनानैहाय खाथुमनानै दोनफैगोन। आरो बियो मा खालामगोन बे खाथुमना दोननायखौहाय गावनि दुप्लिकेट खाथुमना दोनखानायजों सोलायनानै नोंनि बे थाखा सना रुफाखौहाय गावनियाव सोना लानानै ब्लड थांबाय आरोखि। बेबायदि जों थगायजाबाय। दा बावैसो दाख्लै बेंटलावहाय बे रोखोम जादों। बेंटल कलेजनि सासे मावग्रायानो बेबायदि रोखोमै थगायजादों। जाहाथे बेबायदि थगायजाया बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। आरो दंबावो दा गोबाङानो बिराद बुरजा सुद मोनगोन। माने बेंकआवहायथ' जोंना 7%, 8% बिदिल' माबाखौ सुदखौ होयो। दा गोबां माखासे नन गभर्नमेन्ट बेंकफोर दङ जायफ्रा माने जास्ट फेक रेजिस्ट्रेसन लानानै बिसोरो खामानि मावो आरो नोंथांखौ गोबां सुद होनानै बिसोरो जोंखौहाय थगायो आरो बिनि उनावहाय जोङो दोनो। जेरैहाय जोङो जिबन सुरक्षा जोङो बिराद सुद मोनगोन होननानै जोङो दोनबाय, गैया। बिनि रस भेलि, ग्लबेल कन्टाम, सारदा, दा बेफोरबायदिफ्रावहाय जोङो रां रुफाखौ दोननो नाङा। जोङो जे सेन्ट्रेलजोंहाय आन्डारटेकिं खालामजानाय बा गभर्नमेन्टजों आन्डारटेकिं खालामजानाय बेंकफ्रावसो फैसाखौ दोननांगौ। जेरै SBI होन, ICICI होन, बर'दा बेंक होन, गोबां बेंकफोर दङ। दा बैफोरावहाय जोङो फैसाफोरखौ दोननांगौ। जानला मोनलायावहाय जोङो दोननो नाङा। आरो गोबाङानो लास्टआव आं बुंनो नागिरदों, गोबाङानो लन मोनगोन, साख्रि होगोन होननानै फैसा जोङो लानानै थांजानाय जों नुनो मोनो आरो थाङै थुङै साख्रिखौ मोना। थिग बिदिनो गोबां लाख जोंनि इयुथफ्रा ओरैनो न'आव गैखाया। अब्लाबो बिसोरो माखासे एजेन्सिफ्रा बिराद फैसा लानानैहाय बिसोरो साख्रिबो होनो हाया। दा बेफोरनिफ्राय जोङो जानगाराव थानांगौ। जोङो 5 लाख 10 लाख बिदि फैसा होनानै साख्रि लास्लायस्लाय बेजोंनो माबा मोनसे बिजनेस खालामनानैबो जोङो जानो हायो। आरो साख्रिखौहाय दानि जुगावहाय नोंनि मेलेमानो नों थोनखायो। नोंहा जुदि मेलेम दंबा नों जुदि इन्टारभिउनि गेजेरजों एप्लाइ खालामनानैहाय नोङो बेखौ साख्रिखौ मोनखागोन। आं बेखिनिखौ खावलायबाय जाहाथे साफ्रोमबो आंनि बे भिडिअखौहाय शेयार खालामो, जाहाथे बयबो थगायजानायनिफ्राय जोङो बारग'यो आरो गोबांखौनो जोङो बे थगायजानायनिफ्राय बारग'नो हायो। बयखौबो शेयार खालामनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।